नायद' दायो जों मायाव थांगासिनोलाय दायो ओरै माने बगामाति थांगोन नैबे माने नैबे र'डआ तामुलपुर पानेरि टु तामुलपुर र'ड ओमफ्राय जों दायो नै बगामाति फारसे ओंखारना फैनोसै एसे नायना फैनोसै जायगाखौ ओरैनो थास्लायस्लाय बगामातिया नायनो मोजां ना नोंथांमोनाथ' सोरबा थांबाय जानांगौ बगामातिखौथ' नङा होमबा दा बेयावनो दिनै जों थांना नायनोसै माबायदि सिटुएसन मोजां जागौमोन सौ ड्रनजों बैखिनिया बिराद मोजां बाला रानना मोजां जाना दं बैखिनिया ड्रनजों बाथाय हिटजाखावलै जोमै ड्रनानोथ' लानोनो रोङा ना दा नै थांगासिनो नैयाव दायो थाव दिपु गोदान बानायगासिनो माने जाबायनो खोमा होयो खोमा माथो ना बानायगासिनोसो माबायदि क्रसिं जायो नाय मानसिफ्रा बिराद थाबनो गारिबो नाया उन सिगांबो नाया थैबाथाय सरकारनि फैसा मोनोना ओंखायनो थैयो किसुमाना एसेयावनो दाय नागिरो ना एसेयावनो दाय नागिरो बगामातिया मा गोलैयो उदालगुरि बगामातिया बाक्सा बाक्सासो गोलैबावो बाक्सायावसो मोनहैबावगोन होनबा लाबाबो बेसे लाबाय थानाय जायो बिथिं माने साहा बागान माबा बिराद फ्रेस साहा बागान बियो जायगाया मा गोलैमोनथाय निकनेया बावगारबाय थायो निकनेखौ माद्रिगुलिखौ गोलैना फैयो नोंथां हा माद्रिगुलिखौ नाङा ओहो बेथ' थांबावनांगौ जायो बे बागाना बेसेबा गिदिर Sola टी स्टेट नै माबायदि लामाया गाहायनिफ्राय गोजौ आरो माबा मबाइलाव समान सोमदो लामाखौनो लामाया गोजौ गाहायमोन शिलं रड बायदि पुरा साहा बागान बिराद मोजां नाङो फैनानै इन्टारेस्ट माबा इन्टारेस्ट नाङो ना जायगाखौ नैबे आट्रिघाट दे नैबे आट्रिघाट गोलैबाय नैबे दायो सगराव मानसि खम मानसि गैथ'वा नङाबा मानसि जासाबोलाय नैयावबो बिसोरो आदिबासि दं हाजोखौ नुहुरबाय एसे रोबै नुहुरगासिनो हाजोखौ बाय
Wow, turning ko dekho. Ini lagi harus tanya, ini harus tanya. Kolon di sok mana? Kolon di sok 23 km dongbayo, kintu 23 km lagi thanga जोङो. Itu बारनांगोन ना? बेखौ बारनांगोन. Pulis dong. Ini. So. Pulisफोरालाय दंनायालाय. दायो मा खालामनो? बिसोरनि डिउटि बाय डिउटि. Ini Bogamati. Welcome to Bogamati picnic spot naik scooty finiting. Nisir boro goजा deh, boro goजा जानांगौ. दैया खस्थ' नामा एसे? दैया खस्थ' जायो बिसोरो दै लायनांगौ जायो. मानो होनबा नैथिं माने दै जावबाथाय गोथौआव थायो आरो गोथौ थानाय माने नैबे अन्थाइ गोजा जायो सिङाव. बरिंफोरखौ माबा खालामनो माथो बन्द नामा? थ' थांनो हानाय नङा बुस्थुआथ' इनिफ्राय गारि लांजाखाया खोमासं लांजायोमोन ना र' एसे सोंलाय लामाया निखिनि एसे गारि थांलाय फैलायखायनो अखा हानायजों माजों एसे माबा जाना दं. गथ'फ्रा इदि सलायोना बेनिफ्राय लामाया एसे मोजां माने बेखिनिया दै जानानै माबा जादों. लामानि सिंसोमफोरखौ सोर लायोब्रा? माथो सोरबाना आद्रा आद्रासो लामाफोरखौ बानायजोबना दोन्दोंना टाइल्सखौ ससे लगायना मा जाखो दे नै गुगाजोब्बाय साइड जाजोब्बाय फाग्लासो. दानि बैयाव गारिखौ माने फुरा बुस्लिंखादोंना गारिखौ गोथौ दंसो. फैयै फैयै सफैबाय बगामाथि नै मोनां माने हाब्बायानो बगामाथि हाब्बायानो माने मेन जेराव मानसिफ्रा थायो माने सहैथ'वाखै थांगासिनो. इखायसो हाबनानै गोलोमजोब्बाय. फाइनालि दायो मोनबाय बगामाथि. माने दायो दङ साफा सानै नै सेंग्राफोर दङ जेराव बेरायनो फैनाय. दायो बेबायदि दखान सखान दा गैथ'वा मोनसेबो. जेराव कार गंसे नै काराथ' बहुद दंफैयो. फैदों बहुदानो बेरायनो फैदों. दैमु मोनबायदिसो नुलायलांदां. बाइक स्टेन्ड खालामनानै दं. गारिखौ ओइथिं दोनहैनो नामा? सायाव दोननोसै जोंना. सायाबो गैयालै साउथ गोजौ. जों नै दायो सफैबाय बगामाथि. नै बैथिं सेंग्राफ्रा बाइक स्टार्ट खालामगासिनो. बाइक स्टार्ट बया जाबाथाय मोननायबो नंला मोनलाय फाहामग्रा लाखायो बिसोरो. माखौ फाहामग्राखौ बाइक स्टार्ट खालामगासिनो सेंग्राफ्रा. जागालाय जोबोद थाखायसो बायो थारमाने गथ' गथाय गारिखौ इदिखौ केटिएमफोरखौ. नोंथ' बिमा बिफाया मिथिया नालाय बिमा बिफायाथ' हाजिरा मावना जाग्रा फिसालाफ्रा बिनिफ्राय बाइक लायलाय फैनानै मा बुंगोन बेखौ मिथिखानायखा. मादै नैबे जायगानि ना बिनिफ्राय दायो मा खामानि मावगासिनो नोंसोरो दायो? बन बेसे गोजान न'आ? बिनिफ्राय हारसिं लोगोफोर दं ना? माथो बुंबावनो हाजायसो दा मावना जायाबा जेबो गैया होननाय बायदि. माने बिदिनो बिदिनो मा होनना बुंगोन बेनिफ्रायनो बन रोगानानै मानानै आदै मादैमोना गावनि न'सिम लानानै थाङो. ओमफ्राय बैथिं बेयावथ' बायदिसिना जानाय मानायफोरखौथ' मोनो खोमा बेयावथ' हटेल बायदिसो बियो. औ बेनिफ्राय सिगां नाव दंमोन दायो खिन्थु नावा बैनिलाय नावा. ओमफ्राय हा रपवेथ' दं दा रपवे गैलाब्रा. रपवे गैला माथो दा गैथ'ला.
एसे थान्दा ना बारा इ नावा नै जायगाफ्रा नोंथांमोनाबो सोरबा फैनो गोसोब्ला दायो नै मानसि खम फैनोब्ला फैनो हायो बायदि मानसिफ्रा जानाय लोंनाय बैथिं गोमो गोमो नुदोंना बिफांजों आन्दो जादों